Direct mana mi? Direct mana mi? Kenapa? Direct mana mi? Gimana sih? Bigur kudung na, bigur kudung. Mana buङो इखो? गुस्लायनाय नागमनि जों दा नागमनि खाथियाव दङ बिराद डेन्जार जायगाया मानसिफोर बिराद मेला नायलाबायदों फैसाबो होसोगारदों खुलुमनानै फैसा होदों फैसा गासिबो होदों बे मानसिफोर गामिनिबो दं आरो गामिनि मानसिफोर सानैसो गुबुन गोजान गोजान जायगानिफ्राय फैनाय दङ गोबां जायगानिफ्राय नायफैदों जोंबो दं बेवहाय गंगारबो फैदों जों हाथरखि फरायसालिनिफ्राय फैदों ज'नो स्टाफैनो फैदों गासैबो ज' फैदों ओइ नै बेयो गंगार आरो ओरै फट' खेबनो ओरै सोनाबखै बिसोर गंगारफोर फट' खेबनाया गंगार आरो सानै गुनेस्वर सार नोंथाङा बबाव फैदों? आं बेहायनो फैदों सिबुनि माबाखौ नायनो जाथायखौ नाथाय जारिमिनखौसो एसे मोजां मिथियाखै